खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बिमानि रावनिख्रुइ गोदैसिन राव आरो जेबो जानो हाया थारैनो बे समाव जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा होनना बुंनांगोन जेराव गोदान बोसोर थामहिनबा रंजालि बैसागो बोथोरा गेजेराव आरो माखासेल' सान दंसै बिनि सिगांनो बर' हारिनि गेजेराव मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां एबा गोग्गाथाव खौराङा बे समाव सफैगासिनो दं बर' हारिनि गेजेरावनो जेराव एबा बे गोजोनथाव बाथ्रायानो जाबाय आसाम केबिनेटनिफ्राय बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां एबा रादाब सफैदों दि फैबाय थानाय गोदान बोसोर थामहिनबा रंजालि बैसागोनि गिबि साननिफ्रायनो बिटिआरनि मोनफ्रोमबो सरकारि बिथिङाव एबा बिटिआरआव बर' रावजोंसो सरकारनि जायखिजाया खामानिफोरनि एबा फोसावलायफोरखौ बे समाव फोसावनाय जासिगोन होननानै बे समाव रायजो सरकारनिफ्राय बे समाव फोसावनाय जादों आरो बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो ससियेल मिडिया एबा ससियेल साइटनि गेजेरजों गोजोननायखौ फोरमायदों आरो बे गोजोननायनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बिमानि एबा बिमा रावनिख्रुइ गोदैसिन राव आरो जेबो जानो हाया बा जेबो थानो हाया बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि बर' हारिनि गेजेराव रंजालि बैसागो बोथोरनि सिगांनो मोनसे बर' हारिनि गेजेराव गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां लानानै फैदों आसाम केबिनेटनिफ्राय आरो बेखौ नोजोर होनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा ससियेल साइटनि गेजेरजों बिथाङा बुंथिदों दि बिमा रावनिख्रुइ गोदैसिन राव जेबो जानो हाया होननानै थारैनो बे समाव जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां दि बिटिआरआव मोनफ्रोमबो सरकारि बिथिङाव जायखिजाया फोसावलाय नटिस थामहिनबा नटिसफोरखौ जुदि फोसावोब्ला बियो गिबिसिनै बर' रावजोंसो फोसावनाय जासिगोन जेराव गोलाव समनिफ्राय बर' बिजोंनि बाथ्राखौ लानानै गोबां दैदेनगिरिफ्रा दान्थे बिदान्थे खालामनाय दुखु खालामनाय गोबां माने बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुबोगासिनो दं दा बेनि गेजेरावनो गोबां बर' हारिनि जाबायदि बिटिआरआव सेथि महरै बर' रावा खाबु मोननांगौ एबा बर' रावा बाहायजानांगौ होननानै गोबां माने बे समाव दाबि दैखांबोबाय थानाय समावनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव मख'नांगोन दि जेराव गोलाव समनिफ्राय बिथांमोना दाबि दैखांबोदोंमोन दि बिटिआरआव सेथि महरै बर' रावा जायगा मोननांगौ होननानै गोबां दाबि दैखांबोदोंमोन आरो बे दाबिया दिनै जाफुंसार जाबाय होनना बुंनांगोन जेराव फैबाय थानाय बैसागो बोथोरनि गिबि साननिफ्रायनो सरकारि बिथिङाव जायखिजाया फोसावथायफोरखौ बर' बिजोंसो फोसावनाय जासिगोन आरो बे समाव फोसावना होनाय जाबाय मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि फार्मासि पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकल'जि रेडिय'लजिस्ट सार्जारि डेन्टेल कार्डिय'लजि गैस्ट्र'न'लजि यूरोलजि डेन्टेल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सनोग्राफि अटि थामहिनबा अपारेटिं थियेटार आइसिइउ आरो एनआइसिइउ पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मेल डेलिभारि सि सेक्शन्स गल ब्लाडार स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन